Hai लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब बानायना गालांलायदो आरोना लोगोफोर आंना भिडिअ लानायानो बिराद गोबावदोसो होग्रा जाबाय आरोना लोगोफोर एकदमबारे बारा माने माइ हानायजों मानायजों सोलाबाखै आरोना होनायानो जाथाराखै ओमफ्राय दा नै जिरायना दं हाग्रा बारियाव ओमफ्राय नै जा गेलेगासिनो नै आंना बोराया alua hakuasino ang bukudum narra dose menggada dose na ziretara bea menga bai nei di kaya sajbe arna ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर मा ब्लग देखायलांनो हायो नोंथांमोन देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय इसोर मा हाग्रा बारि मा गेलेबाय दं इनि बियो आथिङाव सुहाबजाबासो र' ओमफ्राय नै खोगासिनो बेस्राया जिरायलानो ओमफ्राय नै खिनियाव आटलायना एकदमबारे नै खोजोब्बाय आरोना माबायाबो जि गोजौ जादोंलै माबाया आलुआ ओमफ्राय नै आथायानो लोमाखै आरो हाया खननै जाबाय आरोना एबारजों खननै जाबाय हा खोनाया ओमफ्राय र' मावलाबायबाय नै केमेरायाबो ओमफ्राय खननै जाबाय आरोना होमबाबो जि गोजौ जादों ओमफ्राय बिथाङा जिरायला नामाथाय एखेबारे जावगासिनो आरो रागा जोंदो लोगोफोर हासबेन्डआ बिमाजों बिफाजों रायनानै बिमाया बांसिन रायथारो नालाय ओमफ्राय दा रागा जोंनानै नै जिरायाखै आरो आंबो रायजादो बिहाव बिखुनजो रायजाखायो लोगोफोर रायबाथाय केब रायखायो ओमफ्राय दा रागा जोंनानै नै जिरायलाबोनो मेंगालाबो आं मेंगाबायलै खिन्थु जाद्रायालै बिसोरनाबो केब रायथार बोरैबा जिरायलायबाय आंहा लोगोफोर एकदमबारे मेंसोदो आरोना दहायो मा होनो बाथौ थांनानै बारथायावसो ओंखाम मोनजाखानाय नालाय मेंदों ओंखाम जाखांनानै एकदमबारे सानजौनानै ओंखाम जाबा बिराद मेङो नालाय ओमफ्राय नै दा मेंना जिरायलायबाय आरो आं ओमफ्राय नै खिनिखौ खोखांबाय आरो ओइनिफ्राय सिबांसिम मुस्रि नुहरदोंना मुस्रिसिम खिनिया खोखांजोब्बाय आरो गोलावानो नै लाइन गोलाव ओमफ्राय नैयावबो दं आरो ओमफ्राय इयो जावग्लिगासिनो आरो इयावबो दा खोनायजोंनो समान दं आरो ओमफ्राय आं दा जिरायलायबाय मेंदों लोगोफोर बिराद मेंखादों माने मेंनानै ओंखाम जाबाथाय बिराद मेङोना ओंखाय मेंबाय आरो ओमफ्राय दा दसे जिरायलायनानै मोनसै आरो हाय लोगोफोर नै आंनि बे ब्लगाव नोंथांमोनखौ खुलुमनाय आरो बरायहरनाय जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय नै आंहा आलु फोदों आरोना लोगोफोर आलु एसे गायना लादोंमोन एसे न'आव गायना लाबा मोनजायो नालाय ओमफ्राय दा आङो आलु गायनायाव हा होगासिनो आरोना खनसे होखांखांबायमोन ओमफ्राय दा आरो खनसे होबावनांगौ गोनां जाबाय आरोना मा होनो आलुआनो बांद्राय गोजौद्रायथार आरोना लिंलाङाव जौलाबायथारदों नालाय ओमफ्राय दा एसे मोजाङैनोथ' नांखागोन नालाय ओंखायनो दा हाखौ जों होबावबाय आरोना आरोबाव एकदमबारे बिराद गोजौ जादों ओमफ्राय माने बेखौ गायनायाव एकदमबारे बिराद अखासो हादोंमोन आरोना जायगाया ओमफ्राय अखा हानानै माने अबेबा आलुआ सेवनानै आंना गेसावबो जालायलांदो आरोना गोदानसो गायफिनलाय लांदो ओमफ्राय नै आन्दो जालायलांबाय आङो जेबो थालानो गैया माजों मा जादों ओमफ्राय दा उल्था होखोलांनोसै आङो मेंनानै जिरायबाय आंहा नै बेहा आरो जावग्लिगासिनो आखाइया सागुलायलांबाय आरो आखाइया सायोहाय एफा बुरजा नै लाइन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा लाइन नै जि गोजौखा नै इनिफ्राय बैयालागै आरो जि गोलावबो नै मेङोना बिराद मेङो एकदमबारे बिराद जौलाबायथारदों एकदमबारे नांबावगौसैनो हायानो एकदमबारे थोआनो हायानो गैलायलांला आरो नै जावै गोथौ जालायलांबाय जि गोजौ नांखागौ आरो ओमफ्राय दा मेंबाय दसे जिरायबाय नै सायाबो आरो ओमफ्राय मोनबेसे दंबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा लाइन दंबाय बेखिनियाव सयथा लाइन आरो दसे मेंगाना लानोसै ओमफ्राय बै मानसिफोरा अमानि गन्द्रायाव मा होननानै इदि गेलेखो अमा बेमार जानाय जायगायाव दे दसे जिरायदो मेंबाय हा मेंनायाव एफा बुरजा मोनबेसे लाइन दं इयाव
से मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 11 12 13टा लाइन एफा गोलाव गोलाव रागा जोंनायखाय जिरायलानो ओइनै लुमथेंलाय लांबाय बेसेरा ओमफ्राय बे गोजौ गोजौ हायानो थोआ ओमफ्राय आरो खोबावगोन नामा जि लंला लंथा नै आथायानो जाखायाखै ओरैबायदि जौलाबायखादो रायजादों बिमाजों बिफाजों ओंखायनो माथो होआखै आं रागा जोंदों खोथावाबाबो दाय नाङो नालाय मा होनो आरोना लोगोफोर बिहाव बिखुनजोआ रायो खोथावाखैमोन माइ हानानै सोलाबाखैमोन ओमफ्रायो दाय नांदों ओमफ्राय एसे बुंजादो नै बिथाङा ओमफ्राय रागा जोंदो सोनाबो जाद्रायाब्रा बुंबाथाय बुंबाय ब्रा ब्राथार खोथावाखैमोन आरो आं दसे जिरायदोंमोन दा नै खोगासिनो इखौनो रागा जोंनानै जिरायाखै लोगोफोर बिमायाबो टेनसन रायखायो कमप्लिट जाबाय एबार नै लोगोफोर अरे बा नैनि दब्लायसे जख'खा आरोना ओमफ्राय इजों समान ओइ फारसेयावबो दंबोयो आरो नै बे फारसेखिजाबो दङ बुरजायैनो इदिनो समान आरो गुवारा ओमफ्राय दसे मेंगाबायहाय आङो जिरायथाराखै मेंगाथाराखै रागा जोंना जिरायाखै ओमफ्राय आंहा दहाय मन्दिराव थांदोंमोन नालाय मन्दिरनिफ्राय फैना ओंखाम उखै जाना मेंबाय थादों ना मादोंथाय ओंखामखौ जेन थेन खोनो हाबाय जिरायलायबाय आं खामानिया जोब्बाय नै लोगोफोर कमप्लिट जाबाय आरोना इखौबो होखांबाय नै गासैखौबो मोनालायबाय आरो ओमफ्राय नै आंहा माबा गायनाया नै इयो कबिखौबो एसे जावग्लिजोबनानै होबाय नै इयो अलकबि बैयो बानलु नै बानलुआनो थैख्ल' बेल'सै आरोना बारा गैला नै खिनिखौबो एसे जावग्लिना होबाय हाग्रा बारि जाजोबदोंमोन नालाय ओमफ्राय नै बोराय ओइ साना गैला लोगोफोर एसे बबानो हाबथारसिगोन ओमफ्राय नै बेफोरखौ साफा खालामदो ओमफ्राय नै बेखौ सनस्रांजोब्बाय आरोना नै साफा आराम नुलायबाय आरो ओमफ्राय नै जोंहानि मैगङा देर मैगं आरो जाख'लायनो हायि दं ओमफ्राय लाफाजों नाजों मोनजाहां जाथारदों लाफाया गोजौ जासिगोन जोंहाना आइ बर' मावजोब्बाय ओमफ्राय नै जि साफा नुखाबाय आरो ओमफ्राय नै इखौ साफा बानायबाय दं देन्जार मेंबाय थादों आरोना आं लोगोफोर बिराद थाबनो मेंबाय थादों थाब जिरायबाय थादों ओमफ्राय नै हा एसे माबानानै नै आखायानो मेंख्लं जाजोब्बाय आइदै थाम्फैअरदोंबोला दा बायदियावबो थाम्फै दंबावयो ओमफ्राय दा जिरायबाय ओमफ्राय दा मंगलबारबो बाथिबो लगायनांगौ ओमफ्राय दा सिथ्ला लामासिमसै आरो सानाथ' गैला नोंथांमोनहानो गादो बाबलांखाबाय खैथा जाखो नायनोसै आं र' 3टा जाबाय लोगोफोर 3टायावनो मोनाबावोसो माथो नै जि मोजां नुखाबाय आरो हा होनानै ओइ लोगोफोर जोंहा दाउदै फिसा जाहोनो नागिरनायाव नै बे खलथायाव जोंहानि बिथाङा मा होदो नै जुजाइ होदो लाइट होदो दै होना दोन्दो माने इखौ फिसा जाथों होननानै दोन्दोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसा जानो दोननायानो हाफ बइलसो जाबाय बे लाइट गोजाया बे गरमै नै बिसायाबो मासे नै खाथियावनो ओइ बिसाया गार' गिलु आलुनो दखान सिङाव ओमफ्राय नै हाफ बइलसो जाबाय आरोना आङो एवना जानो होननानै लांनो नागिरनायाव बोरैबा आं मिथिया आंबो थल्ल' गना होनानै बिदि बायदि घटना जाबाय आरोना लोगोफोर मानि जाखो बेलाय फिसा जाहोनो दोननाया